जोबजानाय बारग' NDA-बिफोरखौ उदां मोनहोनो काउन्सिल सरकारा थोंजों गोहो गैया। आरो बे केसफोरखौ माने उइथड्र खालामनाय बा केसखौ नोङो जेलनिफ्राय दिहुनना लाबोनायाव काउन्सिल सरकारा थोंजोङै बिथांमोननियाव कुनु पावार गैया। अब्लाबो एबसु आरो बिटिआर सरकारा आयेन बायदियै थाद'नाय गैयै खामानि मावगासिनो। रोखायै फोरमायदों एबसुनि आफादगिरि दिपेन बरुवा। जोबथेसालियाव जोबजानाय NDA-बिनि सा 56 मावथिफोरनि कर्टआव ट्रायल खालामनाया सोलिगासिनो आरो बेनि गेजेराव गाबोन गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव सा 5 नि हियारिं जागोनखौ फोरमायबावदों एबसुनि आफादगिरि दिपेन बरुवा। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जोबथेसालियाव थानांनाय साफ्रोमबो बारग' NDA-बिफोरा उदां जानांगौआ गासै बर' रायजो राजानि हास्थायनाय। थारैनो बे समाव बिटिआर गोरोबथायानो जोबजानाय बारग' NDA-बिफोरखौ उदां खालामनो मोनसेल' अपसन जानानै दं। बेखौ नोजोर होनानै एबसु आरो बिटिआर सरकारा जर'खा इनिशिएटिभ लानानै थाथ'नाय गैयालासे हाबा मावबाय थानायखौ फोरमायबावदों एबसुनि आफादगिरि दिपेन बरुवा। दिपेन बरुवा फोरमायदों दि गुवाहाटीनि मिरु जोबथेसालियाव जोबजानाय NDA-बिनि सा 56 मावथिफोरनि कर्टआव ट्रायल खालामनाया सोलिगासिनो आरो बेनि गेजेराव निया कर्टआ सा 6 खौ दायनिगिरि एबा जिउ जोबजासिम साजा होना दं। निया कर्टनि बे जाजमेन्टनि हेंथायैनो आरोबाव केस गेलेबाय थानाय आरो गाबोन गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव बे सा 6 नि गेजेरावनो गासै सा 5 नि हियारिं जागोनखौबो मिथिहोदों आफादगिरि दिपेन बरुवा। बेनि थाखाय फारफ्रोमथिंबो साखाफारा जानायखौ फोरमायबावदों दिपेन बरुवा। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो NDA-बिनि जायफोर जोंहा बारग' जिखिनि दैदेनगिरिफोर दङ, बे दैदेनगिरिफोरा आरो सिगनेटरि आफाद ज' लोगो नांनानै जोङो बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। आरो बिनि गेजेराव दिनै जोंखौ बांसिन दुखु होनाय आरो जोंनि गोसोआव बांसिन साननाय लाबोनाय जि बाथ्रा दङ बे जाबाय जोंनि बारग' NDA-बि बिथांमोननि दैदेनगिरि आरो केडार्सफोरनि जि माने केस दङ बे केसखौ उइथड्र खालामनाय आरो जेलाव थानाय बिबानगिरि दैदेनगिरिफोरखौ बख'नाय आरो बेखौनो स्पेसियेल मोनसे इनिशिएटिभ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों हाबा मावगासिनो दङ। थांनाय नैबे दानावनो जोङो खेबनै गुवाहाटीनि बड'लेण्ड गेस्ट हाउसाव दिनै गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलाव जिखिनि जोंहा जोबजानानै दङ 56 जोंहा NDA-BS-नि NIA कर्ट 2014 आरो 15 नि निया आदालतआव 56 बिथांमोनखौ माने हमनाय जादोंमोन आरो बिनिनो ट्रायला सोलिगासिनो दङ। 56 नि गेजेराव 6 जनखौ दिनै निया कर्टआ कनभिक्ट खालामदों आरो बिनि गेजेराव नितुल दैमारि, सन्जु बरदलै, प्रदीप ब्रह्म आरो लोगोसे रबि बसुमतारी, अजय बसुमतारी, बिष्णु नार्जारी बिथांमोनखौ लाइफ इमप्रिजनमेन्ट होदों आरो सानैखौ डेथ पेनाल्टि होदों। दा बे 56 नि 6 जन जि दङ बिनिनो सा 5 नि जि हियारिं दङ बे गाबोनो 2 मेआव गुवाहाटी हाइकर्टआव जिहेतु NIA-नि बे जाजमेन्टखौ चेलेन्ज खालामनानै पिटिसन होनाय जादों आरो बिनि गाबोन हियारिं दङ आरो बे हियारिंखौ जोङो बोरैहाय हियारिंआ कन्टिनिउ सोलिबाय थागोन बे सानसेनो जोबनाय नङा, नाथाय गाबोन जिहेतु गिबि हियारिं दङ बेखौ बोरै जोङो पजिटिभ खालामनो हायो बा जोङो बोरै जोंनि फेभाराव लाबोनो हायो बिनि थाखाय जों उकिलफोरजों रायलायदों आरो लोगोसे न'खरनि सुबुंफोरजों रायलायदों आरो बे लेभेलाव बिटिआर काउन्सिल सरकारा जथेस्थ' फाइनेन्सियेलि जिखिनि सापर्ट खालामनांगौ बिनि रलखौ बिथांमोना दायथ' लादों आरो उकिलजों न'खरनि सुबुंजों आरो जिखिनि बेयाव तथ्य पाति डाटा नांगौ दुलाराय बर' फरायसा आफादा बे लेभेलाव खामानि मावदों। दा बेखायनो थांनाय खनसेयाव जोङो न'खरनि उकिल आरो जोंनि स्टेन्डिं काउन्सिल सब्दराबा गबिन्द बसुमतारी, रन्जित बसुमतारी बिथांमोनखौ लानानै जों जिरायबाय आरो दाख्लैबावैसो साननै सिगाङाव आरोबाव न'खरनि सुबुंफोरजों जोङो तन्न'यै जिरायदों। रंजा बाजा रबि बसुमतारी कनभिक्ट जानाया दान मोनसेयानो जायाखै आरो बिथांनि जे हाइकर्टआव पिटिसन होनांगौ बिनि थाखायबो जोङो खामानि मावनो थाखाय उकिलजों जों रायलायबाय। बे गोख्रैनो बिनि पिटिसन फाइल जागोन। लोगोसेयैनो
जि 50 जन आन्डार ट्रायल दङ बिथांमोनखौ नियानि आदालताव जों गोबां हेरेसमेन्ट गोबां खस्थ' होनाय जादों बिथांमोनखौ गोबां माने माखासे बाथ्राफोरखौ सोंनानै बिथांमोनखौ मेन्टेलि हेरेसमेन्ट होनाय जादों दा बेनि थाखाय बे आन्डार ट्रायलनि थाखायबो जोङो खामानि मावबाय थादों दा बेखायनो आयेनगत भाबै जिखिनि मावनो गोनां दङ बेखौ जोङो सिस्टेमेटिकेलि मावनांगोन आरो आयेननि जुजा खोब हाखु दाखु जानाय बाथ्रा नङा दा बेखौ जेसेबां हायो जोङो स्पिडि मेनारावनो खालामगासिनो दङ नाथाय आयेननि नियम नितिनि माखासे बेयाव टाइम लाइन थायो आरो बे मथे हाइकर्ट बा नोङो NIA खामानि मावगासिनो दङ खिन्थु जायफोरो एकर्टनि स्पिरिटआव बिथांमोनखौ बख'नांगौ बा गनांगौ बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद बिटिआर काउन्सिल आरो जों जयैनो जायफोर एकर्ट सिगनेटरि आफादफोर दंमोन जों ज' खामानि मावलांगोन दा बेखायनो आङो बे बाथ्राखौसो स्पस्ट बुंनो नागिरो जे राजनैतिक मोनसे प्रेसारनि गेजेरजों आरो आयेननि प्रक्रियानि गेजेरजों मोननै लामा दङ राजनैतिक प्रेसारनि गेजेरजों दिनै 264 नन हाइनियास केसखौ उइथड्र खालामनाय जाबाय आरो जिखुनु हाइनियास दङ बेखौबो उइथड्र खालामनो थाखाय जों दाबि लाखिदों गुबुन मोनसेया जाबाय जे आयेननि प्रक्रियानि गेजेरजों बिथांमोनखौ कर्टनि गेजेरजों बोरैबा जोङो बख'नानै लाबोनो हायो नामा बे मोनसे इनिसियेटिभ फारसेथिं रन्जन दैमारि जर्ज बर' आरो रिफिकां गयारिमोननि जि 7 जननि केस दंमोन राजु सरकार बेखौ NIA भार्डिक्ट होबाय बिनि उनाव गुवाहाटी हाइकर्टआबो सेम भार्डिक्टखौनो बाहाल लाखिबाय आरो बेखौ जोङो लास्ट जोङो मोनसे हप आसा नागिरनानै अनारेबल सुप्रिम कर्ट अफ इन्डियायाव बिनि पिटिसनखौ होनाय जादों आर्गुमेन्ट हियारिंआ सोलिगासिनो आरो बेयाव जिखिनि फाइनान्सियेल जिखिनि इनभल्भमेन्ट दङ उकिलनि आरो गासै मेटारखौ लानानै बेखौबो काउन्सिल सरकारा इनिसियेटिभ लानानै खामानि मावगासिनो दं आरो जोंनिफ्राय बेखौ कअर्डिनेसन खालामदों दा बेखायनो जेलाव थानाय सुप्रिम कर्टनि पिटिसन गुवाहाटी हाइकर्टआव 6 जना दा जिखिनि भार्डिक्ट मोननानै दङ NDA-BSनि आरो लोगोसे 50 जन जायफोरा ट्रायलाव दङ NIA ट्रायलाव बिसोरनि गासैबो केसखौ केस बाय केस आरो ग्रुप हिसाबै बोरैहाय जोङो केसाव देरहानानै फैनो हायो बा बिथांमोनखौ जेलनिफ्राय बोरै बख'नो हायो बिनि कमप्लिट इनिसियेटिभा सोलिगासिनो आरो बेखौ माने माखासे बाथ्राफोरखौ जोङो खुला खुलि बुंफुंनो हाया आयेननि मेटारफोरखौ जोङो सिगांग्रो बुंनायाबो थिग नङा दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा केस उइथड्र खालामनाय जेलाव थानाय दैदेनगिरिफोरखौ दिहुननाय हाइकर्टआव पिटिसन होनाय NIA-नि जि ट्रायल बेखौ बोरैबा पलिटिकेल प्रेसारनि गेजेरजों बन्द' खालामनो हायो नामा बे गासैबो मेटारखौ लानानै जोङो खामानि मावबाय थादों आरो रायजो राजाफ्रा बिनि सायाव खुनु गोरोन्थि बुजिनांगौ गैया होननानै आं सानो आं बे बाथ्राखौनो क्लियार खालामबाय गोजोन्थों ना जेलाव थानाय आरो केसनि मेटारखौ लानानै रावबो पलिटिक्स खालामनाया मोजां नङा बे आं बेखौ स्पस्ट बुंबाय 2 नम्बर बाथ्राया जाहैबाय सोरबाया थांदों लोगो हमदों रायलायहैदों आरो बिथांमोना बे टटेल जि मोनसे 2020नि 27 जानुवारियाव जि एकर्ट जाबाय एकर्टनिफ्राय दिनै 3 बोसोर जाबाय बिनि उनाव NIA कर्टआव बिथांमोनखौ हाजिर खालामदों आरो साफायै दिनै भार्डिक्ट होगासिनो दङ आरो बेखौ जों खुनु कारनाव गोजोननाय मोनाखै आरो बे बाथ्राखौ जोङो दिल्लीयाव थांनानै हम मिनिस्टारनोबो बुंदों आरो हम सेक्रेटारि अजय कुमार भाल्लानोबो बुंदों बिथाङा बिथांमोननि लिस्टखौबो बिदोंमोन जे 56 नाम्बार्स आरो 7 नाम्बार्स जि सुप्रिम कर्टआव दङ आरो ट्रायलाव दङ कनभिक्टेडआव दङ बेखिनि लिस्टखौ जोङो अजय कुमार भाल्लानो हम सेक्रेटारिनो जों जमा होनाय जाबाय जोंनि इनिसियेटिभा मालाबाबो थाद'आखै आरो मोनफ्रोमबो इनिसियेटिभखौनो पाब्लिक लेभेलाव फैनानै सानफ्रोमबो खिथानायनि बाथ्रा गैया खारन बेफोर माखासे कनफिडेन्सियेल मेटार दा बेखायनो सोरबाया ससियेल मिडियायाव सोरबाया इउटिउबाव आरो सोरबाया जेलाव लोगो हमदों नायनानै फैदों आबेगिक जादों इमसन जादों बिनि उनाव नोङो सोरखौबा टारगेट खालामनानै रायदों दल संगठनखौ रायदों सरकारखौ रायदों बेबायदि रायनायनि खुनु जुक्ति गैया होननानै आं सानो डेफिनेटलि मोनसे रिसेन्टमेन्ट थागोन आरो मोनसे सरकारनिसिम आपिला खालामनांगौ बयबो आरो बेखिनि आपिलखौ भारत सरकार आसाम सरकारनिसिम लाखिनांगोन आरो बे केसफोरखौ माने उइथड्र खालामनाय बा केसखौ नोङो जेलनिफ्राय दिहुनना लाबोनायाव काउन्सिल सरकारा थोंजोङै बिथांमोननियाव खुनु पावार गैया बिनि अथरिटिया जागोन NIA गभर्नमेन्ट अफ इन्डियानि CBI गभर्नमेन्ट अफ इन्डियानि आरो जि इनिसियेटिभ लानांगौ भारत सरकारा लानांगोन आरो बेखौ आसाम सरकाराबो स्टेट हिसाबै बिनि इनिसियेटिभखौ लानांगौ दा बेखायनो सोरबाया बेखौ पलिटिक्स खालामनानै सोरबाया बेखौ आबेगिक सेन्टिमेन्ट जानानै गोबां जुदि सोरखौबा बदनाम होयोबा सोरखौबा दाय होयोबा रायोबा
जोंनि खामानि मावनायाव जोंबो मालाबा नार्भास जायो, जोंबो मालाबा डिमटिभेटेड जायो जे एसेबां जोङो इनिसियेटिभ लादों, न'खरनिजों जोङो सावरायदों, 2022 सावरायदों क'क्राझार कमार्स कलेजाव लिंहरनानै आरो बयनिबो थाखाय न'खरनि सोलिनायनि थाखाय माबा मोनसे बेबस्था खालामनांगौ होननानै जों दाबि लाखिदों सरकारनिसिम। सरकारा बिनि सायाव बिबेसना खालामदों। फारसेथिं कर्टआव केस गेलेनायनि थाखाय जिखिनि रां रुफा थाखा फैसा नांगौ, जिखिनि डकुमेन्टेसन नांगौ, गासै जि मबिलाइजेसन बेखौ जोङो सरकारखौ बुंदों जे सरकारा अन बिहाफ अफ ए कर्ट सिगनेटरि बिनि थाखाय बिथांमोना पलिसि एडप्ट खालामनानै बे बेबस्थाखौ खालामनांगौ। बिथांमोना डेफिनेटलि बेखौ खालामगासिनो दङ। दा बेखायनो बाथ्राफोरखौ नोङो सिङाव बुजिनानै मिथिनानै खोथाफोरखौ बुंनाया मोजां। आरो आयेन कानुन केसनि मेटारखौ बांद्राय बेले बेजे खालामनानै पाब्लिकनि गेजेराव गावस्रा गावस्रि खालायोबा, मिस प्रपागान्डा खालायोबा, रिउमार खालायोबा जोंनि गेजेराव मोनसे डिसइउनिटि, गावस्रालायनाय आरो जायफोरा इनिसियेटिभ लाबाय थादों आरो जों जिखौ मावनो थाखाय जोङो आग बारायबाय थादों, बेयाव मालाबा जोंनियावबो साननाय फैयो जे जोङो इसेबां मावनायनि उनावबो रिजाल्टआ दिनै फैयाखै, गाबोन समफोर मालाबा फैगोन आरो जों मोनसे रिजाल्ट, मोनसे आसाजोंनो जोङो आवगायगासिनो दङ। दा आयेननि मेटारखौ जोङो रावबो गेरान्टि होनो हाया, खिन्थु मोनसे पजिटिभ जोङो NIA आव पजिटिभ मोनाखै, हाइकर्टआव थांदों, हाइकर्टआव पजिटिभ मोनाखै, सुप्रिम कर्टआव थांदों, माखासे केसा हाइकर्टआवबो पजिटिभ रेसपन्स फैगोन, उकिल सिनियर उकिलफ्रा जोंनो बेखौ साजेस्ट खालामदों। दा बेखायनो पलिटिकेल प्रेसारा मोनसे थाबाय आरो आयेननि प्रक्रिया मोनसे थाबाय। मोननैबो एंगोलजों एबसु आरो मुभमेन्ट अर्गेनाइजेसनफ्रा जों खामानि मावलांगोन आरो सरकारखौ जोङो नारसिनलांगोन आरो सरकाराबो बिनि सायाव पजिटिभलि काउन्सिल सरकारा खामानि मावगासिनो। गोजोन्थों।